मिसिं अट'नमास काउन्सिला 2024 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलनि 2 नं सानजारि नोगोर बियाबनि सिङाव थानाय 2023 आरो 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। राङारि अनसुंथाइ महरै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो 5,000 रां आरो ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो 7,000 रां होनाय जादों। दिनै 2 नं सानजारि नोगोर बियाबाव राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ धेमाजि जिल्ला परिषदनि बारग' सोद्रोमा सुभारानि बसुमतारीनि मासि सामलायनायाव सिमेन्ट साफरियाव माल्टि कमप्लेक्स बिल्डिंआव खुंफुंनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लादों एमएससिनि इएम देबरन्जन मरां, एमएससिनि 2 नं सानजारि नोगोर बियाबनि इएम मलेन्द्र नार्जारी, सानमिलिता काना साक्ति आश्रमनि जयेन्ट सेक्रेटारि दिलीप काकति, एमएमकेनि सोद्रोमा कमलेश्वर फेगु, लोगोसे बाहागो लाबावदों जनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि मुस्रि फैलाव मुसाहारि, बोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ महासभानि लोगो आफादगिरि बिलाम्बर केरकाटारि, आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं दिबेश्वर दैमारि, मिरु टिएमएमकेनि सोद्रोमा सफनाथाइ बिथांमोना, लोगोसे फरायसा फरायसुलि आरो दिथागिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। चेनेलनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आरो रादाब बुथुमगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो मोजां मोननाय सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय। जों दिनै 6 नं सानजारि नोगोर बुंनो थाङोबा 1 नं लालि समस्ति, 2 नं मुरखं सेलेक, 3 नम्बर गालि बिजयपुर आरो 4 नम्बर देबिं देताक आरो 5 नम्बर वांजनाय आरो 6 नं सानजारि नोगोर। बे 6था समस्तिनि मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन आरो हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोरनि थाखाय फाइनान्सियेल इनसेन्टिभखौ दिनै होजेननायखौ जागायजेननाय जाबाय। मानोना दिनैनिफ्रायनो बे 6था समस्तिनि जेसेबांनाखि फरायसाफोर दं बिथांमोननि एकाउन्टआव 2 बाजिनाय लोगो लोगो बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबजोबगोन। मेट्रिकआव 2023 मायथाइयाव पास जानायखौबो होदों आरो 2024 मायथाइयाव पास जानायफोरनोबो होदों। बेयाव मेट्रिकआव पास जानायफोरनो 5,000 आरो हायार सेकेन्डारियाव पास जानायफोरनो 7,000। मानोना जोङो 10,000खौ होनो सानदोंमोन, फरायसाफोरनि अनजिमाया ओरैबायदि बारायदों फार्स्ट डिभिजना साननानै सानख'नो हाया, बेफोरबायदि जादों थारमाने। जोंनि सानजारि नोगोरावनो दासिम बुंनो थाङोबा माखासे गथ'फ्रा फर्म साबमिट होस्लाबनो हायाखै, बिथांमोननिखौ उनाव होनाय जागोन। दासिम होनाया 86 गथ'फ्रा साबमिट होनाय जादों। बिथांमोननि एकाउन्टआव दिनै जायना सुद्ध दं बिथांमोननि एकाउन्टआव हाबजोबगोन आरो बिदिनो। सिगांफ्रावथ' बोसोर गिदिंलायोमोन, देग्लाय साबमिट होनाया खालमासि हाबोमोन। दा जोंनि चिफ सारनि दैदेननायाव आरो जोंनि शिक्षा मिनिस्टार डक्टर रनज पेगुनि माबानायाव बोसोनाव बे खामानिखौ मावनाय जादों। दिनै 6था समस्तिया हाबगोन, गाबोन 7 नम्बरनिफ्राय 7निफ्राय लानानै 12 नम्बरसिम बेवहाय आंबो गाबोन गुबुन समस्तियाव मुक्तियार समस्तियाव आं गाहाय आलासि जानानै थानांगोन। दिनै बिथां देबरन्जन मराङा जोंनि सानजारि नोगोराव फैदों, ओमफ्राय 1 नम्बर मुरखं सेलेकआव चिफ सार फैदों, 2 नम्बराव 1 नम्बराव नङा 1 नम्बराव चेयारमेन फैदों, चेयारमेन सुनिल पेगु, ओमफ्राय 2 नम्बराव मुरखं सेलेकआव बिदिनो सासे एगजिकिउटिभ मेम्बार फैदों, बिजय कुमार पेगु फैदों, बेनिफ्राय 3 नम्बर देबिं देताकआव चिफ सारा फैदों। बेफोरबायदि मोनफ्रोमबो समस्तियाव सासे गुबुन जायगानिफ्राय इएम फैनानै गाहाय आलासि हिसाबै बेखौ मान होनानै बेफोरबायदि प्रग्रामखौ बानायनाय जादों। गाबोन आङो मुरखं माबायाव थांगोन, मुक्तियार समस्तियाव थांगोन आङो। बेयाव मुक्तियार समस्तियाव थांनानै आङो बे खामानिखौ मावनांगौ आरो बेयाव गाहाय आलासि हिसाबै। बिदिनो गुबुन समस्तियाव बिदि रटेसन सिस्टेमै थांनानै 36था समस्तिखौ जोङो सानसेयाव 6था समस्ति खरै फोजोबनो नाजादों। फैगौ 20 जुलाइनि सिमाव बे खामानिखौ फोजोबनो सानदों आरो। मानोना फरायसाफोरखौ जों नुनो मोनो जे बिथांमोना रांखान्थियारि आंखालनि थाखाय पस्ट ग्रेजुवेसन दिनैथ' जोङो हायार इडुकेसन होनना बुंदों, बे पस्ट ग्रेजुवेट ओमफ्राय MA MPhil बिदिखौ जोङो होदों। थांनाय बाराव 25,000 होनाय जादोंमोन बेखौ। एबारबो आरो SCS IPS जेनाखि प्रिलिमिनारि पास जादों बिथांमोननोबो 25,000 होनाय जादों। दा जाय बिथांमोना एडमिसन लानानै फरायबाय थानाय इन्सटिटिउसननि मोनसे फर्म फिलापआव सहि नांगौ, बे सिल स्टाम्प लाना फैनायफोरनो बेफोरबायदि होनाय जादों। आंनि समस्तिबाबो जोङो थांनाय बाराव खमावनो 10 सासो आं होनाय रेकर्ड दं आरो होना मोन्दों। मोनगिरि बिथांमोना आंनो थेंक इउ होननानै मेसेजबो हरदों आरो बिदिनो MPhil फरायनाय PhD डिग्रि लानाय आरो SCS आव
प्रिलिमिनारि पास जानायफोरा बिदि मेसेज हरदों आङो जायफोर बिथांमोना खालामदों जोंनि दानि जुगाव कम्पिटिटिभ जुग बे कम्पिटिटिभ मुगायाव बयबो गोसो होनानै गावनि बेस्टखौ नाजायो आरो साफ्रोमखौबो जोङो आसा खालामदों बयनिबो जाखांफुनाय गथ'फोरनि जिउआ इयुनाव गोजों जायो उन्नति जायो साक्सेस जाफुंनो हायो बेखौ आं आसा फारिनानै बयखौबो गोसो मोदोम होनानै दा जाखांफुनाय समाव फरायनायखौ नाजानो थाखाय गोसो होनानै फरायनो थाखाय बयखौबो खावलायगोन आं মিচিং ছাত্ৰ সাহিত্য পৰিষদে প্ৰত্যেক বছৰে মেট্ৰিক আৰু হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পাছ কৰা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক যিসকলৰ 60% এবভ নাম্বাৰ পাই উত্তীৰ্ণ হয় তেওঁলোকক মিচিং ছাত্ৰ সাহিত্য পৰিষদৰ পৰা এটা আৰ্থিক সাহায্য আগবঢ়োৱা হয় প্ৰত্যেক বছৰে এই বছৰো আমি তেখেতলোকক এই আৰ্থিক সাহায্য আগবঢ়োৱা হৈছে আৰু এইবাৰ এটা সুন্দৰ পৰিকল্পনা কৰি পেলাই দিয়া হৈছে এইবাৰ আজি প্ৰথম পৰ্যায়ৰ 6টা সমষ্টিত আৰু আজি 2 বজাৰ পৰা 3 বজাৰ ভিতৰত প্ৰত্যেকজন ছাত্ৰ ছাত্ৰীৰ একাউণ্টত যিসকলৰ ডাটা ক্লিয়াৰ আছে মানে গোটেই বেংক একাউণ্ট IFC কোড নাম্বাৰ টেলিফোন নাম্বাৰ বা বিভিন্ন গোটেই যিখিনি ডাটা ক্লিয়াৰকৈ দিছে সেইসকলৰ আজি 2 বজাৰ পৰা 3 বজাৰ ভিতৰত প্ৰত্যেকৰ একাউণ্টত তেওঁলোকৰ ইনচেণ্টিভটো পাই যাব কিমানজন ষ্টুডেণ্টক আৰু কিমান টকাকৈ আমি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী যিসকল পাছ কৰিছে সেইসকলক আমি 7,000 টকাকৈ আৰু যিসকল মেট্ৰিক পাছ তেওঁলোকক মেট্ৰিকৰখিনিক আমি 5,000কৈ আৰু 2023 চনত পাছ কৰাখিনিকো আমি এইবাৰ দিছোঁ আৰু 2024 চনত পাছ কৰাখিনিকো দিছোঁ